बागैनो जों दिनै आरो जतन खुरुमखौ खुंलायो बुबाग्रानि हामनानै बागै दे नाचिनि हामनानै बागै आंना रंमा सुंनानै मोजां सबनि बागै दिनै बुबाग्रासिनो लगेरिवै दं दिनै बागै दे ना दिनै बागै बिदाना दिनै पाब्लिकनि बागै दिनै बरफनि बागै जों दिनै साथारै सामुं खालाय दङ लगेरिवै दङ लगेरि मानि जरावो जों लगेरिया लगे मारिया खांगाय जों बोसा बुतै बुसुक बोसाबाय सालजा सुंजागनाय 2022 जरावो नरक न बुबाग्रा लगेरि नानि नै नरक न चिनि हा बुबाग्रा लगेरि फ्रुवो नरक तामो खलाय दं नै सुंजाका हिंगाय जों चिनि बोसानि आमल तो जों ताइ बुसुक दिन दं मानि हाय चिनि तो आमल अलरेडी अलटेक पाइ थांगा चिनि बुसुक रकबाय फानो जों सालजा सुंजाबाय मानो आ दिनो जों तामो जवाब नाय आबो चिनि बखावो जों बकनार माने नांनाय चिनि बखावो जों नांनाय जों तामो जवाब नाय माने इहि जों मान फानो मान्या फानो जों लराय खलायगा बुबाग्रा ना हारै बुबाग्रानि बिसिं तै खलायै चिनि हा न चिनि दफा न चिनि जाति न रखा खलायनानै बागै जों लराय खलायगा हनै जों तिनि साकियै मानखा तिनि नरक जत न र साकियै बसावै माननाय आ दिनो जिदिनो सुंजाक माने दिन नरक साकियै तिनि सावै माननाय आबनि बागै न जों आसुक नाइसिङै दंलायनानै जरा करि खाथिनि जरा पाइ थांगा ताइ बिसि इलेक्शननि बागै जों प्रिपारेसन ना हारलाय दंलायो थांनाय 30 तारिखो बिसि इलेक्शन नानै दंमान बिसि इलेक्शन डिक्लेयार नानै दंमान ताइ 15 ता दिन बर 15 तारिख जरा तसा पिछगै रहर जावखा तामने बागै बर पिछ बर किरि जागै दङ जों तिप्रामा खारो जत बिसिवो जों लाइ थांबायनाय बरकनि याफातलानि हादलि कुरिखा याकंतला याकंनि हादलि बीजेपी रंनि आबनि बागै बरक अब बिसि इलेक्शन किरि जाग माने यागुलो बरक तिनि याखना खलायै नर नरै दङ ताबो खायतामो कायसा कक तिखलाय काहिबा रियां शरणार्थी रंनि भोटार तालिकाओ बुमुं कायाखो आ बुमुं न कासारनानै बागै जों लेरै दङ नै बरक सावै दङ आबो बसक जराति सक्सेस न जों सावै मैया फियाबा जों जुदि न तिनि खाय तिनि फानो जिनि बिसि इलेक्शन जुदि डिक्लेयार रिवै रिखांगाय जों जितिनाय जों माननाय जों अब गर्व खलाय कक सावै मानो जिनि तिप्रा सारक ताबो थुयै दंलिया केबो फानो केबो मुकुमै दंलिया जत्तनि न मकल फियक जाबायखा बाक्सा बरक बा बीजेपी ओ तंगै तंग खोता बुगबो तंमाने यागलो फानो बरक बिसिंति खलाय फानो चुंबाय कक सावै दंगो जों जिनि मानथाय सकताय न माननानि बागै आबनि बागै से जों तिनि फाइमै यांगै दङ हनो आमतै ताखुकताय बुखुग्रक न आं कक कचारनानि मुचुङो जों तिनर माइग्र कुरिबा बुइ अर पारार तंफानो खनावै मै yang तंखना जों आं कक कचारना मुचुङो आमहाय बर रं न नरक जाथानि फानो तंदि फियाबा उक्लक्ति फानो चुना फानदिवै तंदि रिफ्रुवो आ जागावो रिवै तगै जों जय अंनानि नांनाय आ जिनि नाहारमुं आबो सेंनानि नांनाय मन्त्रि चालांमानि यागुलो बथैमानि सकां कक कचारै कलांगो चिनि तिप्रासा जत्त लिडार रंनो रिङो याकनय नकनि बिसिङो नक बसा दिनै सावै कलांगो अ नक बिसिङो नक बसा हिंखाय आबो चिनि जाति दफानो बाहाय कलायै जों साकावति साइमाननानि आ कक रंनो जों संशोधन खलाय सालायनानि बागै आमाहाय खलाय जों जाबै कलां थांमानि आ तंमुं रंनो अ बुइनि ब चिनि एगेन्स्ट नि पार्टी फानों थं ब सीपीएम पार्टी फानो खलाय थं बिनि बिसिंनि असुरुं मानि न जों आबो काहामनो जों नारबै हामियानो हंगाय जों मा खिबिवै रहनाय ब बीजेपी नि लिडार फानों थं तिप्रासा बिनि बुजक मानि बिसिंनि फानो जों काहाम कायसा नाहारै मानाय हामियानो जों खिबिवै रहनाय आबाहाय आबनि बागैनो जों कुनो पार्टी न जों ताबुक फानो जों नाइसलारिया जलिया जिनि बुबाग्रा निजेसे दिनि नरक नुबै मानखाना मियावो बुबाग्रा निजेसे दिनि सुदीप बर्मन हाय लिडार रकबाय मालायै मानो दिनि बिप्लब देव हाय बरक बाय दिनि मालायै कक सालाय मानो पूजानि पारपासो हिंखाय दिनि जितेन्द्र चौधरी हाय विभिन्न पॉलिटिकल रंनो न चिनि बुबाग्रा कबगै तंगो चुंबो कबगो बिनि वारियर्स रक जत्तनो न जों थांजा बाक्सा खलायै तुनानि मुचुंगो चुंबाय बाक्सा पाल बाक्सा खलायै जों थाइसिङो खोनावै मानखा 2026 जिनि लोक गणनानि जरावो बरक बखरक गनि मानि सकां जों तानो खलाय माननाय आबोनो चिनि मेन उद्देश्य हिंखाय चिनि तिनि नाहारमुं आबोसे 2023 जों विधानसभाओ जों चिनि प्रार्थी रिवै चिनि कैंडिडेट दिवै आखनो जों जय खलाय माननाय दिनै 7 जना एमएलए कक सामाबाय 20 जना एमएलए बसावै 60 जनानि बिसिङो 20 जना एमएलए बसावै कक सामानि डिफारेंस दङो ताखुर बुखुरक जों आबनि बागैनो अ विधानसभाओ कक सानाय बरक आमो दैख्लायनो ब कक सानानि कुरुंना नांनाय ब रुल कुरुंनानि नांनाय अबाहाय बरकनो जों दिनै 45 जासाय खलायै जों ब जाते फाइट खलाय माननाय अंनानि नांनाय आमो दैख्लाय तिप्रामो थाने कैंडिडेट दिवै जों जय जुक्त खलायनाय तिप्रामो थानो जों 2023 आ समायसे चिनि बखाव तंनानि नांनाय आबनि यागुलो जों ताबो बीसी इलेक्शन नि बागै जों अर
चिकन खाई चुं प्रोग्राम रख खाई तंग लायो बीसी इलेक्शन जयिं माने यागुलो चिनि सेमी फाइनल नै चुं साजागै ते तंग माने बीसी इलेक्शन आबो चिनि सेमी फाइनल 23 नि जे 23 संखाय चिनि फाइनल नंनाय चिनि जे बुबाग्रानि नाहारमु बाक्सा पॉलिटिकल लीडर्स सावै तंगो नरकताम 2023 जरा दे राजनीति खैनाने नायचनो सुंगु फियाबा आमहाया चिनि 2023 माने तामो विधानसभा ओ थांगो याकनो चिनि एमएलए रक चिनि मिनिस्टर जों नाइया चिनि बुबाग्रा साव जों मन्त्री नाइया जों एमएलए जरा उङै मान खाइसे जों विधानसभा ओ थांगै जों कक सावै माननानै मतो आबोने बागैनो ताखुरो बुखुरक सुनो 35 टा जागाव चुनो लड़ाई खाइनाने बागै चिनि एडीसी एरिया तो सुनि 20 टा सीट चे चिनि ताई 15 टा जागाव चुनो लड़ाई खाइनाने बागै जनरल सीट चिनि इ कमलपुर जनरल सीट अरब बुबाग्रा सावै तो कैंडिडेट दिनानि हिनै आबोनि बागैनो जों आमाहाय बरनो जों मा चंनाय बसकांगो जोंनो नायकानि खाइनाय चिनि दुख सुखो चुनो लगेरिनाय चुनो नायनाय आमाहाय बरनो जों केयार खालायै जों ताबुनि सिमिना जों डिसिजन खालायै जों आ बरनि बुमुंनो जों प्रस्ताव मारि लायनाय बरक केयार मा खालायनाय जे बरकनो जों रिखा हिंगाय चिनि आपद विपद माननाय अबाहाय बरनो जों मारिनाय आबोनि बागैनो ताखुरो बुखुरो कक गोबां मा सानानै थांया सालबो कामाया कक कलक सावै जों ताइ कुनु मुंसापाना ताबो खालायमाया तामनि बागै हिनबा चिनि कक साका हिंगाय तो साल हर आइलेनो जों कक सालाय मानो